Hello everyone, good morning, खुलुमबाय आंनि गोदान YouTube भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोथारै बरायहरनाय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं, आंबो मोजाङैनो दङ। लोगोफोर आं दिनैहाय आलासि जाहैनो नागिरदों न'आवहाय हांसो मोनजागोन माने हांसो जाहैनो नागिरदों। जोङो थांगोन नानि आंनि बोराय आं साथामजों थांगोन जों। स' दा टाइमा जाहैबाय 10टा थांनो ओंखारबाय जों। स' नोंथांमोना आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ सोर सोर मोजां मोनो नायलांबाय थादो आरो लोगोफोर चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। आरो नोंथांमोन माना साबस्क्राइब खालामखानानै आनसाबस्क्राइब खालामो आंना जा आनसाबस्क्राइब जागासिनो दामानि आं दुखु मोनो गाबनो ओंखारो। स' लोगोफोर नायलांबाय थानो आंनि भिडिअखौ होमबालाय चल' लोगोफोर थांनो ओंखारबाय थांसै। फैदा थांथारबाय मा बावबोखो नों जिरि जिरि फुल लोगोफोर बेयावहाय गसाइगाव बाजारावहाय एक्सिडेन्ट जादों नैबे कारजों नैबे गारिजोंहाय बै गोसोमाव बारा जादों गारियाहाय। बेबा बोरै बोरै जाखो बाजारावहाय टाटा मबिल ना मा होनो टाटा मबिला खारबावबाय गारि खारबाय ओमफ्राय दाना बै पुलिस लेंहरनानै पुलिसा जा होसोबोबाय ओमफ्राय नैबे बास स्टेन्डआव हमनो मोनफैदों नैबे गारिखौहाय। ओमफ्राय दा बोरै बोरै जाखो जोंबोथ' फैबाय मिन्थिला हमजाखो ना माखो मिथिला। सफैबाय नै गामियावहाय न'आव सफैबाय गोलैगोन गथ'। साखि फैबाय आं फैग्रोमोनानो नै मोनाखै हांसोआ मोनबायानो अगदाबाव संदों। ना दुथुमाय गुरैनाय बाबा गुरैदों दैमायाव मैथाजों खावसे ओमफ्राय सबायजों खावसे संसै जा मोजांखा नै गोरलै गोरलै। स' लोगोफोर न'आव सफैबाय नै आं दा टाइमा जाबाय 6टा राइट जाबाय न'आव सफैबाय जायै लोङै जानाय लोंनायखौ खेबबाय थायासै आं। स' आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।